स' फाइनालि होमबा दायो आङो बे जायगानिफ्राय न'आव थांफिनसिगोन माने आं जायगाखौ नुखांजोब्बाय नालाय गाइसमोन दा माने न' फारसे आवगायलांनो नागिरदों नै लामाखौबो नायलांबाय थादो गाइसमोना माबायदि स' बिदिबा आं लामा फारसे देखायनोसै नै स' गाइस नै थांगासिनो आरो नोंथांमोना आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनोबा सापर्ट खालामदो अननानै नोंसिनि अननायावनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो हानायनि नोंथांमोना मोजाङै सापर्ट खालामदो स' आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम भिडिअ लाफैदों आरो दिनैसो फार्स्ट ब्लग लादों आरोना गोबाव जाबायमोन गाइसमोन लानाया लायोमोन आङो दिनै होमब्लाबो बे हाजोआव फैनायाव लाबाय आरोना गाइसमोन स' बिदिब्ला नै बेजोंनो फैदोंमोन आं बे लामाजोंनो थांफिनसिगोन आरोना गाइस बिदिबा नै थांनाय खेबसे बे हाजो जायगा प्लेनखौ नायलांदो दे बिदिब्ला खेबसे नायदो स्रायनो स' माने आं बे जायगाखौ बेरायना फैजोब्बाय गाइस आरो जायगाया बिराद प्लेन आरो नोंथांमोनाथ' भिडिअखौ नुखागोन आरो आङो आपल'डबो होगोन स' बिदिबा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ जायगाफोरखौ माबायदि दे बिदिब्ला नै गाइस होमबा आङो थांबाय आरोना बेजोंनो फैदोंमोन आं गाइसमोन नै जायगाया माबायदि समायना नुदोंना नुवाखै गाइसमोन कमेन्ट्स खालामदे गाइसमोन आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङै मोजां आंखौ सापर्ट खालामगोन होननानै नै होमबा आं दायो ओंखारलांगासिनो गोलैबायबोलै गाइसमोन गालुनलायदों मा होनोबा नै बिराद फिस्लालै नै बेयावनो गालुनबायमोन आं नै गाइसमोन नै नायलाय बिराद फिस्ला आरोना नै बिराद फिस्ला बे जायगाया नै बेयाव बिदिनो थांबायोमोन आरोना स' नै जायगायाथ' बिराद मोजां गाइसमोन नै दे बिदिब्ला आंखौ माबायदि नुयो खेबसे नायला दै गाइसमोन नै ओरैबायदि फिस्ला आरोना नै गाइसमोन नै बे फिस्ला नै बेयावहाय जायगाया फिस्लाथार नै बादामालि खालायलायबाय नै दे बिदिब्ला थांसै होमबा ना स' नै बेयावबो गालुनबायमोन आं नै बेयावबो थांबायमोन आरो खनसे स' नै मानसिफोरा मालाय बैहाबो थास' गायदों गोरान खेथि नालायथो मावजाजोबो गासिबो स' बिराद गरमबाय गाइस ओंखारबानो हायाबा बिराद गरमो गोलोमलायबाय आरोना नै स' होमबा बै बे गोजौनिफ्राय आं फैबाय दायो नै फैयै फैयै मोनफैबायानो फैनायाव माने स्पिड मोनफैदो गाइसमोन माने गाहाय नाख्लायनाय जायोना बेखायनो थाब मोनफैयो फैनायाव ओंखारबोनायाव आरोना नै फैनानै होमबा मोनफैबाय आं जायगाखौ नै मोनफैमारबाय होमबा गाइस नै बै बे बेसेबांबा गोजौनिफ्राय आं दायो मोनफैबाय आरो नैबे प्लेन जायगा नैबेबो नेक्स्ट लेभेल आरोना नै होमबाथ' आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन गाइस होमबा नोंथांमोना बै बे नुहुरनाय बै बे पार्टखौ देखायगोन आरोना गाइस बै बे माबायदि मन्दिर ना मा होनो बे मन्दिरखौ देखायगोन आं गाइसमोन नेक्स्ट लेभेलाव माने गाइस नै बै न'खौ नुहुरदों आरोना थिं न'खौ नुहुरदों थेवब्लाबो थांनाय जायाखै बिराद गोबाव जाबाय आं थाङिया आं बेखौ
पार्ट 3 देखासिनो दे गाइसमोन। दे होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। पार्ट 3 मोजाङै मोजां नायनो नेदो नोंथांमोना। बाय बाय, नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन।